खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो दाबि खालामदों। रायजोनाङै हानजा सुरनाय फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रिया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ फाहामथाय होनो थाखाय 5 लाख राङारि हेफाजाब होदों। आक्रासुआ मोन 6 हारिनि एसटि दाबिनि सायाव ट्राइबेल संघनि नेहाथारिनि बिबुंथिखौ सोंखारिदों। बिटिसिआव सान्थाल हानजाया एसटिनि मान, हानि मोनथाय आरो फोसाबनायखौ नागिरदों। गाबोन 13 अक्ट'बर खालि साहा ट्राइबेल आरो आदिबासि हानजाफोरा डिब्रुगड़आव सोमावसारगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एबसुआ बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो दाबि खालामदों। रायजोनाङै हानजा सुरनाय फोसावदों। राजखान्थि प्लेटफर्मआव थानानै दावराव देख्रेब बिथांमोनहा एबसुखौ सोंखारिबाय थानाया हारिनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। दिपेन बर'। आसामनि मोन 6 हारिफोरनो एसटिनि मोनथाय होगोन होननानै बुंनायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 27 जानुवारि 2020 आव मुंसाइ जानाय जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंलांनो थाखाय गोबां गोख्रों राहा लानायनि गेजेरजों रबिबारखालि क'क्राझाराव थानाय गावनि मिरु मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावो। खौरां बिजोंखौ नोजोर होनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि 8 अक्ट'बराव रङियायाव जानाय जर'खा थान्दैनि जथुम्मायाव गौथुमा गोबां गोनांथार थांखिफोरखौ आजावना लायो। बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन दाबिया जाबाय बड' गोरोबथा एबा बड' एकर्डनि गासैबो दफाफोरखौ थाबैनो आरो आबुङै मावफुंनाय, जायखौ भारत सरकार, आसाम सरकार आरो बड' आफादफोरनि गेजेराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आव अरायथा गोजोन आरो जौगाखांनायखौ थि खालामनो थाखाय सागान होनाय जादोंमोन। बर' बिथाङा हुमखि होनानै बुङो दि जुदि सरकारा गनायथाव समनि गेजेराव बे गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो हायाब्ला एबसुनि आखायाव बिटिआर आरो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां बिबांनि सुबुंदारारि सोमावसारनाय जागायनायनि अनगायै गुबुन राहा थानाय नङा। जुदि बर' गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुङै मावफुंनाय जाया, अब्ला एबसुआ गासै ओनसोलाव गोबां सुबुंदारारि सोमावसारनाय जागायनो गोनां जागोन होनना बिथाङा गोख्रों रावजों बुङो। गावसोरनि दाबिखौ गोख्रों खालामनो थाखाय एबसुआ अक्ट'बरनि जोबथा सप्तानि गेजेराव आसामाव जिल्ला थाखोनि रेली खुंनो बिथांखि लादों होनना फोसावो। बेनि उनाव नबेम्बर दाननि जोबनायाव गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिर हेंथा हाबाफारि लानाय जागोन, जायनि थांखिया इउनियननि गोबाव समनिफ्राय थालांनाय दाबिफोरनि फारसे हादोरनि नोजोर बोनो थांखि लानाय जागोन। फरायसा आफादआ भारत सरकारखौ संसदनि फैबाय थानाय जथुम्मायाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनो थाखाय खावलायो। बर'आ फोरमायनाय बादिब्ला बे गोरोबथानि थांखिखौ मोनदांनानै बर' सुबुंफोरनि थाखाय आबुं राजखान्थियारि, खुंथायारि आरो रांखान्थियारि रैखाथि होनो थाखाय थांखि लानाय बिलआ जोबोद गोनांथार। आसामनि गुबुन मोन 6 हारिफोरनो सिडिउल ट्राइब (एसटि) नि मान होनायनि दान्थे-बिदान्थे गोनां आयदानि सायाव एबसुआ मोनसे समानथि गोनां जायगा लाखिदों। गोदान हारिफोरखौ सोफादेरनायाव जेबो हेंथा होआलाबानो बर'आ बेबादि आगान होनाया थाखानाय मोन 14 एसटि हारिनि मोनथाय आरो मोनथायफोरखौ खहा खालामनानै लानो नाङा होनना बुङो। जों रावनिबो बेरेखा नङा, नाथाय जायखिजाया थिरांथाया बेखौ थि खालामनांगौ दि बेयो दानि ट्राइबेल हारिफोरनि संबिजिरारि रैखाथिखौ खहा खालामा होनना बिथाङा बुङो। इउनियनआ गोबां गाहाय सोलोंथायारि दाबिफोरखौबो दैखांदों। बेयो आसाम सरकारनि कार्बि आंलंआव बर' बिजाथिफोरनि थाखाय फोरोंगिरि उदायथि आनजाद (टेट) खुंनो खावलायो, जायनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङाव बर' लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु मोनगोन। एबसुनि आफादगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे आयदानि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों सावरायनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे गोलाव समनि दाबिनि फिन खेबसे खालामफिननानै मिरु आफादआ बर' हारिनि सुबुंफोर थानाय ओनसोलफोराव फरायसालिफोरखौ ओनसोलारि खालामनो खावलायो, जाहाथे बेफोर फरायसालिफोरखौ बड' गोरोबथानि रादाय बादियै सरकारा सामलायो आरो राङारि मदद होयो। राजखान्थियारि आरो सोलोंथायारि जेंनाफोरनि अनगायैबो एबसुआ ओनसोलाव जौ लोंनाय, जुवा, फेग्रा मुवा बाहायनाय आरो गुबुन समाज बेरेखा खामानिफोरनि बांबोनाय जेंनाफोरनि सायाव गोथौवै दुखु फोरमायो।
गौथुमा सरकार आरो जायगानि बिबानगिरि मोन्नैखौबो बेफोर खैफोदफोरखौ फोजोबनो थाखाय गोख्रों आरो गोख्रैनो राहा लानो खावलायो आरो सांग्रांथि होयो दि होबथा हायै समाजारि गाज्रि आखुफोरा बड' समाजनि दावगानाय आरो खौसेथिखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। खौरांगिरि मेलखौ फोजोबनानै बर'आ बड'लेण्डआव गोजोन, न्याय आरो जौगाखांनायखौ रोखा खालामनो थाखाय एबसुनि खोथा होनायखौ रोखा खालामो। बिथाङा बुङो दि मिरु आरो हादोरसा सरकारा बड' गोरोबथानि सिङाव गावसोरनि खोथा होनायखौ मानिगोन होनना मिरु आरो हादोरसा सरकारा मिजिंथिदों। नाथाय जुदि दावगानाया लासै थायोब्ला फरायसा आफादा गोबां बिबांनि सुबुंदारारि सोमावसारनो थाखाय साखाफारा। एबसुनि गोदानै नारसिननाया बड' गोजोन गोरोबथानि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय दावबायनायनि मोनसे गोनांथार खोन्दोखौ इसारा होयो। नैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ फाहामथाय होनो थाखाय 5 लाख राङारि हेफाजाब होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ बिथांनि सोलिबाय थानाय फाहामथाय होनायनि थाखाय राङारि हेफाजाब होदों। गिबि मन्थ्रि मावख' CMOआ शर्मानि फाहामथाय जोथोन लानायाव हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय 5 लाख रांनि चेक होयो। स्टेट बेंक अफ इन्डिया आसाम सेक्रेटारियेट ब्रान्चआ होनाय बे चेकनि थांखिया बिथांनि फाहामथाय खरसाखौ सुफुंनो थाखाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै CM शर्मा बिथाङा बुङो दि दीपक शर्माया आसामनि थाखाय मोनसे बेसेन गोसा सम्पथि। जोंनि आरज गाबनाया बिथांजों लोगोसे दं आरो जों मिजिंथियो दि बिथांनि थाब हामफिनगोन। जों बयखौबो खावलायो दि बे समाव बिथांनि मोजां देहा आरो गोहोनि थाखाय जोंजों ज' जाफानांगौ। दीपक शर्माया बेनि सिगां 18 जानुवारि 2023 आव मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों मोनसे बेसेन गोसा लिभार फाहामनायनि सार्जारि खालामनो थाखाय रां बिनानै रायजो-राजाफोरनि मददनि थाखाय खावलायदोंमोन। बिथांनि पस्टआव बिथाङा हायद्राबादाव गावनि हामफिननाय आरो सोलिबाय थानाय राङारि मददनि गोनांथिखौ फोरमायदों। मिजिं थिनानै बिथाङा लिरदों दि आं फोथायनाय दं दि आं आंनि सिफुंखौ फिन खेबसे आखायाव लानो हागोन। नोंथांनि उदार राङारि मददजों आं आरोबाव खेबसेबाव आंनि सिफुंखौ दामनो मिजिंथिदों। आसाम देंखोआव गावनि सोमोनांथाव रोंगौथि आरो बिहोमानि थाखाय मिथिजानाय शर्मानि आरिमुगिरिया गोबांखौनो थुलुंगा होदों। गिबि मन्थ्रिनि हेफाजाबा बिथांनि रांखावरिनि बर्जखौ खमायगोन आरो थाबैनो जौसाङाव फैफिनगोन आरो गावनि अनजालु सिफुं दामनायखौ मिजिंथिदों। थामथि खौराङाव दङ आक्रासुआ मोनद' हारिनि ST दाबिनि सायाव ट्राइबेल संघनि नेहाथारिनि बिबुंथिखौ सोंखारिदों। अल क'ट्स राजबंशी फरायसा आफाद आक्रासुआ रबिबारखालि ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिनि आसामनि सिडुल ट्राइब ST फारिलाइयाव मोनद' थागिबि हारिफोरखौ सोसननायनि बेरेखा खालामनाय बिबुंथिखौ गोख्रों रावजों सोंखारियो। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों आक्रासुनि मिरु गाहाय नेहाथारि बलराम बर्मन बिथाङा बे बिबुंथिखौ संवेदनहीन आरो गावस्रालायनाय होननानै बुङो आरो आसामनि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव खौसेथिया जोबोद गोनांथार। बिथाङा फिन बुंबावो दि आहम, चुटिया, मरान, मटक, क'ट्स राजबंशी आरो साहा ट्राइबेलफोरा STनि मानदान्दा दाबिनाया गनायजाथाव आरो जारिमिनारि आरो संबिजिरारि बिथायाव बिथा खालामजानाय। फरायसा आफादा ट्राइबेल सिनायथिनि सायाव गोरोबै गसंनाय आरो मुंदांखा अरुणोदय स्किमनि जायगायाव हा पालन लाबोनायनि थाखाय सरकारखौ सोंखारिदों। बेखौ मोनसे गाज्रि थांखि लानाय हाबाफारि जाय गुदि थाखोनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हायाखै। गावसोरनि बिबुंथिखौ बारायनानै आक्रासुआ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव न्याय मोननो थाखाय खावलायनायजों खौसेथि फोरमायदों आरो सरकारखौ पारदर्शी आरो जवाबदेह सोमावसारनायखौ थि खालामनो खावलायो। ब्रैथि खौराङाव दङ नेपालनि जोबथेसालिनिफ्राय खारखोमानाय पाकिस्ताननि आइजोखौ त्रिपुरा रेलवे स्टेशनाव हमनाय जादों। पाकिस्ताननि सासे 50 बोसोर बैसोनि आइजो जाय बिथाङा फेग्रा मुवा फालांगिनि दायाव साजा होजागासिनो दंमोन, नेपालनि जोबथेसालिनिफ्राय खारखोमानानै दिनै 12 अक्ट'बर खालि सरकारि रेलवे पुलिस GRPआ साब्रुम रेलवे स्टेशनाव हमनो मोननाय जादों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला कान्चनजंगा एक्सप्रेसआव दावबायनाय आइजोआ गावनि आखुजों सन्देह सोमजिहोदों। गिबियाव दिल्लीनि शहीना परवीन होननानै सिनायथि होनानै बियो नंगुबै ID फोरमानलाइफोरखौ होनो हायाखैमोन। पुलिसआ बिथांनि आखायाव गोबां पाकिस्ताननि कन्टेक्ट नम्बरफोर मोनदों।
नायबिजिरनायाव बिथांनि गुबै सिनायथिखौ पाकिस्ताननि शेखुपुरानि महम्मद गलाब फराजनि बिसि लुइस निगहत आख्तर भान' होननानै मिथिनो मोनो। भान'आ 12 बोसोरसो सिगां नेपालाव हाबफैदोंमोन आरो ड्राग्स फालांगिजों लोब्बा दंमोन। 2014 मायथाइयाव बिखौ 1 किल'ग्राम ब्राउन सुगारजों हमनानै काठमान्डु जोबथेसालियाव 15 बोसोरनि थाखाय साजा होनाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बियो थांनाय दानाव जोबथेसालियाव दावराव-दावसिनि गेजेराव खारखोमादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला 15 निफ्राय 16 सान सिगां आयेन बेरेखा लामाजों भारत हाबफैदों, बांलादेश सौहैनो आरो पाकिस्तान फैफिननो थांखि लादों। बियो दासान्दि पुलिसनि जिम्मायाव दं आरो बिबानगिरिफोरा बिथांनि थांलाय फैलाय आरो भारताव जानो हाथाव नेटवार्कनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बिटिसिआव सान्थाल हानजाया एसटिनि मान, हानि मोनथाय आरो फोसाबनायखौ नागिरदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव थानाय मोनसे उदखारि हानजा नेशनेल सान्थाल लिबारेशन आर्मी NSLA सान्थाल आदिबासि हारिनि थाखाय शेड्युल्ड ट्राइब ST थामान, हा मोनथाय आरो गुबुन समाजारि रांखान्थियारि फोसाबथायनि थाखाय हादोरसा सरकारनिसिम खावलायनायखौ गोदानै खालामफिनदों। मोनसे भिडिअ' मेसेजनि गेजेरजों NSLA बुङो दि सोरखारजों दावहा दोनथ'नायनि गोरोबथा खालामनायनि खोथा महरै गावनि गुबैयै हाथियारफोरखौ चिरां जिल्ला पुलिस सुपारिनटेन्डेन्टनो गथायना होदों। नाथाय खनले खनले खौरां हरनायनि उनावबो बिबानगिरिफोरनिफ्राय जेबो मावख'आरि फिननाय मोनैनि थाखाय हानजाया दुखु मोननाय फोरमायदों। NSLA रोखा खालामना होयो दि बियो मोनसे गोजोन थांखि नागिरदों आरो समाजनि गुबै लामायाव खौसेथि जानो लुबैयो। 30 आगस्ट 2025 अक्ट'आव हानजानि नेमखान्थि गोनां गोसोखांलाइयाव गोबां दाबिफोरखौ फोरमायनाय जादों, जायनि गेजेराव दं आसामाव सान्थाल हारिनो शेड्युल्ड ट्राइब STनि थामान होनाय, सान्थाल मेडिकेल स्कुल आरो मोनसे आलादा बिथोनगिरि गायसननायजों लोगोसे सान्थाल बिजोंनि सोलोंथाय होनाय, हाग्रा हायाव थानाय आदिबासि नखरफोरनि थाखाय हा आरो हाग्रा मोनथाय, सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मु बादि सान्थाल जोहोलावफोरनि गोसोखां खाम्फा लुनाय, अनसाय आरो जौगाथाय हाबाफारिफोरखौ नायनो थाखाय सान्थाल जौगाखां गौथुम दानाय, गावखौ गथायनाय केडारफोरनि थाखाय राङारि मदद आरो थाग्रा न' थानायजों लोगोसे फिन थांना थानायनि राहा आरो फिन थांफिननाय मदद। 1996 आरो 2014 मायथाइनि गेजेराव हानजानि सोद्रोमाफोरनि हेंथायै थालांनाय केसफोरखौ बोखारनाय आरो हारियारि दाङाबाजियाव खहा जानांनायफोरनि थाखाय खहा सुफुंनाय। बे गोसोखां बिलाइखौ चिरांनि पुलिस सुपारिनटेन्डेन्टनिसिम थांखिनानै होनाय जादों आरो बेनि कपिफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, आसामनि पुलिस डाइरेक्टर जेनेरेल आरो गुबुन गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनो दैथायहरनाय जादों। NSLA सरकारनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव हाथियार दोननाय हाबाफारिनि गेजेरजों नेमखान्थि बायदियै हाथियार गथायनो थाखाय थियारि जादों आरो गोजोनै सुस्रांनायखौ थि खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिनि आखाइ होनो खावलायदों। 6थि खौराङाव दङ गाबोन 13 अक्ट'बर खालि साहा ट्राइबेल आरो आदिबासि हानजाफोरा डिब्रुगड़आव सोमावसारगोन। आसामनि साहा ट्राइबेल आरो आदिबासि माहारिफोरा 13 अक्ट'बराव डिब्रुगड़आव मोनसे गिदिर सोमावसारनायनि बिथांखि लादों, जाय शेड्युल्ड ट्राइब ST महरै गनायथि होनाय सानफ्रोमबोनि मुजुरि आरो हानि मोनथायखौ दाबि खालामगासिनो दं। 8 अक्ट'बर खालि तिनिसुकियायाव मोनसे जाफुंसार हानजा सुरनायनि उनाव ACMS, ATTSA, AASAA, 36 जनजाति परिषद आरो साहा जनगोष्ठीय जातीय महासभाजों लोगोसे मोनबा आफादफोरा सोमावसारनायनि थाखाय खौसे जादों। बे हानजा सुरनाया मानकट्टा फुजा फोथार, बरफोथार गेलेग्रा फोथार, मुरलीधर जालान बास टार्मिनेल आरो जेल र'डजों लोगोसे थाना सारियालियाव ओंखारनानै गोबां जायगाफोरनिफ्राय जागायजेनगोन। बिबानगिरिफोरा ट्रेफिक सामलायनायनि थाखाय थियारि जाबाय आरो दिन्थिफुंनाया गोजोनै थानो थाखाय थि खालामदों। हेंथा दिन्थिफुंनायनि जाहोनाव जिल्लायाव गं 208 साहा बागानफोर, सा 24,000 फिसा साहा आबादारिफोर आरो 70 बायनाय बिलाइनि साहा फेक्टरिफोरा गोहोम गोग्लैनायनि आसा दं। सामलायगिरिफोरा दिवालीनि उनाव गुबुन जिल्लाफोराव बेबादि हानजा सुरनाय आरो दिसेम्बर 2025 मायथाइयाव गुवाहाटीआव मोनसे मैखोम आदिबासि साहा समाजारि जथुम्मानि बिथांखि फोसावो। साहा हारिसा आरो आदिबासि हारिनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय अजदफोरखौ नोजोर होनानै दैदेनगिरिफोरा गासैबो दाबिफोरखौ सुफुंजासिम सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना बुङो।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।